दुर्गा फुजा जा बोथोर बेनिनो महानबमी दिनैनि बे महानबमी दिनाव जोंनि चिरां जिल्लायाव थानाय सिडली समष्टियाव थानाय सिङाव थानाय बे मण्डपफ्राव जोङो बेरायदों। खारना बेनो जे फुजा बोथोर होननानै बुङोब्ला बेयाव बबेबा हारि मोनसेनि खोथा फैया, बेयाव बबेबा मोनसे समाज मोनसेनि खोथा फैया, बेयाव गासैबो हारि माहारिया खौसेयै फुजाखौ सिबियो फालियो। आरो फुजा होननानै बुङोबा मोनसे गोजोन खौसेथिजों लोगोसे बेयाव मानसिफोरनि लोगो हमलायनाय नुलायनायनि मोनसे बियो जायखौ होनो मिलननि थलि होननानै बुङो। दा बेखायनो जोङो जिथु UPPL दोलोनिफ्राय जोंनि सरकारा बेखौ बुंदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव सममर्यादा समबिखासनि खोथा, समान मोनथाय समान जौगानायनि जे बाथ्रा। दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो फुजा मण्डपाव बेरायनायनि खारना बा बेयाव दर्शन खालामनायनि खारना बेनो जे जोङो जायफोर जोङो सरकाराव दङ, जायफोर जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ दङ, जों बयबो बै मण्डपफ्राव जुदि थाङोब्ला रायजो राजाफ्राबो मोनसे जों जे बे फुजानि गेजेरजों गोजोन खौसेथिखौ जों लुबैदों। जोंनियाव जिथु सान्थिया फैबाय आरो बे सान्थिया जाहाथे आरोबाव जोरसार जाथों, बिनिनो मोनसे मेसेज रायजो राजाफ्रा जाहाथे मोनो आरो बयजोंबो गावजों गाव मदद होलायनाय जाहाथे जायो। आरो जेब्लानो बे मदद आरो खौसेथिया थागोन अब्लानो जोंनि गेजेराव गावजों गाव बिदा फंबाय सानलायनाय बे निस्सय फैगोन। आरो बे उद्देश्यआवनो दिनै जोङो बे मन्दिरफ्राव दावबायफैदों। आरो दिनैहाय आसाम सरकार आरो जोंनि BTR सरकारनिफ्राय 10,000 करि फ्राय जेराव जेराव राजुहुवा बे मन्दिरफोर दङ, मण्डपफोर दङ, बेयाव होनाय जादों 10,000 करि। ओंथिया बेनो जे गोजोन आरो खौसेथिखौ लुबैयोब्ला जोंनि सरकारनिफ्रायबो माबा मोनसे एसेब्लाबो अनसुंथाइ, एसेब्लाबो मदद जाहाथे होनायजों बे ओनसोलाव गोजोन खौसेथिया जाहाथे बहाल थायो, बेनिखायनो बे राहाफारिखौ लानाय जादों। मिजिं खालामदों महानबमीनि बे दिनाव बयबो गोजोनखौ हास्थायगोन आरो गोजोनैनो बयबो थांनानै थानो हाथों, बेखौनो जों